बयबो मेथाइ खननो हायो जायफोरा मेथाइ खननायनि बा सोरबा एक्टिंनि सोरबा डान्सिंनि जेसेबां जाय गावसोर लाइमोनफ्रा जे फैबाय थानाय लाइमोनफ्रा जाय गोसो जायो बिसोरो प्रेक्टिस खालामलांबाय थानांगोन आरो बिदिनो जेबो जायि नङा जेबो इम्पसिबल जाया गासिबो पसिबल जायो जास्ट प्रेक्टिस बा नाजानाय बेखौ लाखिबाय थानांगोन आरो बिदि साननाङा जे जोंहा जेबो जानाय नङा जों जेबो साक्सेस खालामनो हानाय नङा बिदि साननो नाङा गासिबो पसिबल जायो एभ्रिथिं इज पसिबल जायो आं दिनै नोंथांमोननो गिबियावनो आङो गोजोननाय जासिहरनाय जाबाय बड'लेण्ड बुब्लिनिसिम आरो दिनै बेहाय नोंथांमोना बाइक लाफैबाय आरो दिनै बेवहाय फैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो सानाखैमोन बेवहाय फैनानैबो जेसेबां बर' मानसि लोगो मोनफैगोन होननानै गावनि मानसि लोगो मोनफैगोन होननानै सानाखैमोन बिराद मोजां मोन्दों आरो दिनै बेयाव फैनायनि खाबुखौ मोननो हादों आदा क्रिसनि थाखायनो दिनै नोंथांमोननि गेजेराव फैनानै आङो दिनै बेहाय जितु जंगल रिजर्ट लन्चिं नि जितु प्रग्राम दिनै लाखिदों कनसार्ट बेहाय दिनै मेथाइ खननो थाखाय खाबु मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों लोगोसे दिनै आदा जुबिनबो दङ बेहाय पारफरमेन्स खालामगोन आरो आंबो पारफरमेन्स खालामनो मोननानै जोबोद मोजां मोन्दों थेंक इउ सो माच लाइभ बायदि खालामना लायो बेनि सायाव मा बुंनो सानगोन दानि जौगाफुनाय जाखांफु देंखो रोजाबगिरिफोरनि थाखाय आच्छा जेसेबां बयबो मेथाइ खननो हायो जायफोरा मेथाइ खननायनि बा सोरबा एक्टिंनि सोरबा डान्सिंनि जेसेबां जाय गावसोर लाइमोनफ्रा जे फैबाय थानाय लाइमोनफ्रा जाय गोसो जायो बिसोरो प्रेक्टिस खालामलांबाय थानांगोन आरो बिदिनो जेबो जायि नङा जेबो इम्पसिबल जाया गासिबो पसिबल जायो जास्ट प्रेक्टिस बा नाजानाय बेखौ लाखिबाय थानांगोन आरो बिदि साननाङा जे जोंहा जेबो जानाय नङा जों जेबो साक्सेस खालामनो हानाय नङा बिदि साननो नाङा गासिबो पसिबल जायो एभ्रिथिं इज पसिबल जायो बोसोर गोदाननि मोनसे बड' बिराद आइटेम सं मोनसे फैबावगोन आरो आंनि चेनेलावबो आङो माखासे आंजों थाफानाय बियो रेप मेथाइ खनो स' जों सानैबो कलाबरेसन खालामगोन रेप बिराद मोजां मेथाइ खनो बियो आरो बिथिंजायथ' आइखौ गासिबो सिनायखायो साखनद्रि होननानै बयबो मिन्थियो स' जोङो मोनसे कलाब सानैबो खालामनायनि फिचारिं खालामनायनि जोङो प्रसेस खालामबाय थादों नायनोसै मा जायो आंनि चेनेलाव आपडेट होनाय जागोन थेंक इउ स' माच